जिथु बाथौ बोराया जिथु गियान होबाय, फोरमायबाय, बे फोरमायनाय लेखा जों मोनदांनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै जाथिया आलाय सिलाय बा गोदाव सोराव, दिनै हारिया खौसे गैया बा जों हारिया दिनै थांना थानो थाखाय गोहो बोलो जिथु खौसे जायाखै, आलाय सिलाय जाबाय थादों। जिथु बिर दैमालुनि मोनसे साव सुखुन नांना दङ होननानै जोंनि हारियावथ' बर' मानसिफ्रा गासिबो मिथिखायो। समायना जादों फिसाफोर, गोजोनग्लायदों, गोजोनग्लायजोब बार हा हा नै बारा गासैबो फैनानै आसिरबाद होफैदो दै। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय। नोंथांमोना थामनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जानो थांगासिनो दङ। औ लोगोफोर, नोंथांमोना थिगखौनो बुजिदों। आं दिनै बिनि सोमोन्दैनो बे कन्टेन्टखौ लानानै फैदों। आं नोंथांमोननो बिनि सोमोन्दै बुंनायनि सिगां आं मोननैसो क्लिपखौ देखायग्रोनो सानदों। बिनियाव आङो नोंथांमोननो मोजाङै फोरमायगोन। थौदो बिदिब्ला। जों दा फुजा होनो गोनां दा जिथु बाथौ बोराया जिथु गियान होबाय, फोरमायबाय, बे फोरमायनाय लेखा जों मोनदांनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै जाथिया आलाय सिलाय बा गोदाव सोराव, दिनै हारिया खौसे गैया बा जों हारिया दिनै थांना थानो थाखाय गोहो बोलो जिथु खौसे जायाखै, आलाय सिलाय जाबाय थादों। बे खौसे जायियावनो बे मोनसे दिनै गोदो गोदायाव जिथु बिर दैमालुनि मोनसे साव सुखुन नांना दङ होननानै जोंनि हारियावथ' बर' मानसिफ्रा गासिबो मिथिखायो, नङा होमबा? बे मिथिखानाय लेखायै जों दिनै इसोरनि मोनदांनाय, बे मोनदांनायखौ जों मोननानै दिनै बेनि साव सुखुना बोरै उद्धार जानो हागोन, बोरै मुक्ति मोनगोन, बेखौ आंनि गोरबोआव फोरमायनायखौ आं लाबाय। लानानै दिनै बेनि फोरमायनायखौ बुंदों बाथौ बोराया, जिहेथु बेनि मुक्ति जागोन। बे बिर दैमालुआवबो दिनै गोसोआव गोसोखांहोबाय, दिनै आंखौ मुक्ति खालामनोबा रुपुहि दैमानि दै गोथार लानानै 101नि दै गोथार लुनायजों आंखौ दिनै सान्थि खालाम आरो 101 आलारि बाथि फोजोंनानै सान्थि खालामनांगोन। लाइजौ गांबा, दिनै गय जरा फाथै जरा जराबा होनानै दिनै दाहाल थुंग्रि बोरला थिर बाउनानै, बिसोरनि जगार हाथियारखौ बाउनानै, बिसोरखौ बरायनानै बिसोरखौ सान्थि खालामनो होदों। बेजोंनो दिनै उद्धार जागोन होनना बुंदों। बे साव सुखुनखौ बे बोखांना लागोन होनना बुंदों। जादों समायना, समायना जादों फिसाफोर, समायना जादों फिसाफोर। समायना जादों फिसाफोर, गोजोनग्लायदों, गोजोनग्लायजोब बार हा हा नै बारा गासैबो। नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ। दायोहाय जाखिनि भिडिअ क्लिपआव बानायनाय नुदों, दिनै बर' रायजो राजानि खौसेथिनि थाखाय दिनै डिमापुराव थांलायनानै बर'नि बायखोन्दा नेरसोनाव जेरैबायदि जोहोलाव बिर जोहोलाव मा होनो दैमालुनि मुङाव जेरैबायदि मान सनमान हैदों, बेखौ थुखैदों, गोथार खालामहोदों, बरायहैदों, बेफोर जाखिनि मावनाय बेफोरो बर'नि खौसेथिनि थाखायनो मावनाय आरोना। बेफोरबायदि बिनि सोमोन्दै बे बिर जोहोलाव दैमालुनि सावा बिदि बर' हारिनि गेजेराव नांनानै दं, बर'फोरखौ बिदि साव होलांदों, बेखौ माने आं दा रोखासिनै नुबाय आरोना। थारैनो बियो जामारदों होननानै आङो दा सानबाय आरोना। मानोना आं बेखौ नै दा 2025 मायथाइयाव नुदों। जोङो जाय समाव 2023 मायथाइयाव जेब्ला आङो सिमोनाव थांदोंमोन ना, जोंनिनो बर'नि गेजेराव, जों मिथिखायो जोंनि बर'नि गेजेराव जोंहा नायखांगिरि हमखांगिरि थायो होननानै, जोंनि बाथौ धोरोमाव आफा बोराइ बाथौआनो आरोना। बेहाय थांनायावबो जोंनि सिगाङावबो फोरमायदों, जोंनि बे नायखांगिरि हमखांगिरि बाबायानो बुंदों आरोना, जोंनि गेजेराव बिर जोहोलावफोरनि मोननैसो साव सोफोना नांनानै दं। बे साव सोफोना जेब्लासिम जोंनिफ्राय उदां जाया, जों बे सावनिफ्राय जेब्लासिम जों बारग'आ, अब्लासिम जोंनि बर'फ्रा मालाबाबो खौसेथि जाया, नांगौखिनिखौ मोना। हाजासे नाजाथों, हाजासे खौसे जानो दाख्रायथों, अब्लाबो माने खौसे जानो हाया, गावजों गावनो माने बेले बेजे जेथोआव नांबाय थागोन होननानै बुंदों आरोना। मानोना बियो बर'नि सायावनो बर'नि जायफोर। गिबि गाहिला जाय बर'खौनो दैदेनबोदोंमोन, बर'खौनो सामलायबोदोंमोन, सुथुरनिफ्राय रैखा खालामबोदोंमोन। नाथाय बै समाव मानि थाखाय बेबायदि सावहोलांखो बेखौथ' जों दा मोजाङै मिथिजोबा, थेवबो जों बिदि होलांदों होननानै मिथिहोदों आरोना। ओमफ्राय बेखौ बेबो माने फोरमायदोंमोन आरोना, जों बिसोरखौ सिबिनांगौ, फुजिनांगौ, जोङो बिसोरनिफ्राय बे फाब बे साव होलांनायखौ जों माने उदां खालामनो नाजानांगौ होननानै जों दा फैयै फैयै 2 बोसोरनि उनाव दिनै आङो नुनो मोनमारबाय आरोना, डिमापुराव थांलायनानै बेबायदि माबा दैमालु जोहोलावनि मुङाव बायखोन्दा नेरसोनाव बिसोरनि सोमोन्दै एबा बिसोरनि सायाव मान होनाय, सिबिनाय, फुजिनाय, बिसोरखौ गोजोन होनाय। आं आसा खालामो बेजोंनो जोंनि सायाव साव होनायखौ बिथांमोना बोखांनानै लागोन आरो बर'नि गेजेराव खौसेथि लाबोनाय, खौसेथि जानायखौ आं फैगोन होननानै आसा खालामो। आं बेखौनो सानदों आरोना, दिनै जोंनि गेजेराव गोबां रायजो राजाफ्राल' साना, गोबां गैजारोङि गोरिबफ्राल' साना माने बर'आ खौसे जाथों, माने बेखौ इसोराबो सानो आरोना। दिनै इसोराबो हास्थायो, इसोराबो लुबैयो। दिनै इसोरानो बुङो फैनानै, बर'नि गेजेराव खौसेथि गैला, बर'नि गेजेराव गावजों गाव गोरोबलायनाय गैला दिनै। नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरि सामलायगिरिफोरासो, मेलेमजिबिफोरासो दिनै खौसेथिखौ लुबैयोना लुबैया बेखौ मिथिया, नाथाय बाथ्राफोरावसो बुंनायखौ खोनायो आरोना खौसेथिनि खोथाखौ, नाथाय मावनायफोराव थांबाथाय एसे आलदा जुलदाखौ नुयो आरोना। नाथाय दिनै इसोरनि जों नुबाय आरोना, इसोराबो दिनै जोंनि खौसेथिखौ लुबैयो, इसोराबो दिनै जोंखौ जौगानायखौ लुबैयो। बेखायनो दिनै जोंनि बर' हारिनि आंगो सिबिजाथाव देरसिन इसोर बोराइ बाथौआनो दिनै फैयै फैयै बुङो, साफ्रोमबो नायखांगिरि हमखांगिरिनि गेजेराव बर'नि जौगानायनि थाखाय, बर'नि दावगानायनि थाखाय, बर'नि खौसेथिनि थाखाय दिनै फैनानै 2 बोसोरनि सिगां आं जाय सासे अजानाव थांदोंमोन ना, बे अजायाबो जोंनो फोरमायदों बर'नि गेजेराव बिदि बिदि जानानै दं, बिदि बिदि खालामनांगौ होननानै। आरो दिनै जोङो अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो दाख्लैसो एबा मैयासो मावनानै थांखांनाय जोंहा बोराइ बाथौआनो खोन्थाफैदों होननानै बुंदों। बेबायदिनो दिनै बोराइ बाथौआबो हाजासे गावनि हानायखिनिजों दिनै जोंनि गेजेराव फोसाबनो थाखाय, बर' समाजखौ फोसाबनो थाखाय, बर' समाजखौ खौसेथि लाबोनो थाखाय इसोराबो नाजादों। बेखायनो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि, साफ्रोमबो सामलायगिरि, मेलेमजिबि बिथांमोनाबो साननांगोन, बुजिनांगोन बर'नि खौसेथिया जोबोद गोनांथार होननानै। नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय जाखानांगौ। बेहाय जोंनि रायजो राजानिल' नङा, जोंनि सिबिजाथाव इसोराबो जोंखौ जेब्लायबो हास्थायो। खौसेथियावनो बोलो दङ, खौसेथियावनो देरहानाय दङ, खौसेथियावनो जौगानाय दङ। दिनै गोसो गोरबो जिउजों रोजा रोजा साबायखर बावो जायफोर बिथांमोना दिनै थांनानै जोंनि बर' हारिनि खौसेथिनि थाखाय, जौगानायनि थाखाय दिनै बेफोरबायदि हाबाफारिखौ मावफैदों। आरो बेनिख्रुइबो बांसिन रोजा रोजा साबायखर जायनि थाखाय दिनै बे हाबाफारिया जाफुंदों, जायनि दैदेननायाव दिनै बिसिम सहैनानै बे हाबाफारिखौ मावहैदों। आरो जायफोर दिनै बेफोर थांनायाव जायफोर सहाय होगिरि बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर। लोगोसेनो बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर जाय दिनै जोंनि गेजेराव बेखौ नुहोनो थाखाय जोंनिसिम फोसावनानै होदों। गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोना दा मा सानो, नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय, लोगो मोनफिन गुबुन मोनसे भिडिअआव।